berbagai lompikan sama dulu. Amun jalan kau sekarang lagi. Pisah kau lala pidin. Sengra sudah ini sengra. Dom. Sekarang pun lagi sengra. Dia semua hagra body barang itu. फंबाय सामथाय नोंथाङा बेयाव फैनानै माबायदि मोनदों माबायदि एक्सपिरियेन्स मोनदों एसे नोंथांनि फारलायखौ एसे बुंलांदो एसे फारि फारि दै बबेथिं रोदाया आबाया बिदिनो yo santai bro hello Inu my dish नारजिजों कबिजों जाना मोनदों बिराद टेस्ट अनलाजों थास'जों जाना दासो बिराद मोनदों टेस्ट आच्छा रायजोफोर गिबियावनो नैबे नोलोबारि रंजालि बैसागु रुंसारि गोबिन्द लाहारि गोसोखां हारिमु बिलिफाङाव नुजाफैनो हानाय मानगोनां माना गेदेर मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोन आदै मादै सोमोन्दोआव बिदा फंबाय नोंथांमोन गिबियावनो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ आंनिफ्राय जासिहरनाय थाबाय मा सिदोबनि रायजोफोर बुंलाबजोबनांगौ थै रोदा खामि हारा नाखि नामा रायजोफोर बैसागु बोथोरा एसे रंजा माबाखौ मानसिफोरलै बेटा इथिंजानो मानो मस्त' गाहाम सिख्लाफोर फैसोदोंलै बेटा पाग्ला जालांगोन बिदि ना नोलोबारि माबायाव इदि पानसनाव बिसि जाता पेटा सिख्लाफोर नायनो हाया नों बिदिनो ना ओरैबायदि पाग्ला गथ' गाज्रि सेंग्राफोर दङ बेटा सिख्ला जोबमावगोन बेखायनो आङो जानला मेनला सिख्लाफोर नायाखै आच्छा बेयो सोरनि राव सोरनि डाइलग मेन्टेला बिदि बुङो ना माबाखौ मानसिफोरलै बेटा बिसि जाता पेटा सदर बदर जंला मंला खोथा बुंनाङा सौला जोबना थांगोन दाङो ओमफ्राय सामथायनि डाइलगा सामथायलायनि डाइलगा गुसिंग्रा हाथुग्रा साला सौगासिनो सौनानै दानो प्लास्टिक खामनाय मोनामदावगौलाय सौगासिनो सौनानै दानो खानायजों खामनाय नोंसा नोमानि दख'ना सरि खामनाय मोनामगौलाय एक्सुवेलि रायजोफोर आङो दिनै जेबो पारफरमेन्स खालामनो फैयाखैमोन दोंसे स्राय मेथाइ खननोसो फैदोंमोन गारामाया एसे माबा माबि स्रां जानायनि थाखाय नाथाय इन्सट्रुमेन्टआ गैजोबा रायजोफोर आच्छा बे समाव आङो मोनसे फिसा आंनि काहिनि दाख्लै बावसो जादों माने आङो दाख्लै गगा मोनदाव सासे रं नाम्बार सिख्लाखौ लोगो हमदोंमोन जाहैबाय मोजां मोनलायथारा लाइफआव रावजोंबो बोरैबा बोरैबि आंनाव रं नाम्बार जाफैगारबाय नङा आंथ' आरो ना बोननाय बायदि बुसि बोननाय बायदि जमना दंखायोमोन आमखा देग्लाया बेयावनो बबेनिबा गगाबोनि माबा बालिगाव ना सालिगाव ना मा होननाय जायगानि सिख्लाखौ रं